जौगाथों होननानै जोङो लिडारफोरखौ सापर्ट खालामो मदद खालामो हादानफोराव बन फाननानै दाउ फाननानै माइरं फाननानै गस्ला गिजि लंपेन्ट गिजि गामसा गिजि गाननानै साइकेल गोजाम लानानै बन नारनानै सासे सानै लिडारफोरखौ सापर्ट खालामो आरो खालामबाय थागोन खालामबाय थानांगौ मानो होनब्ला हारि जौगानायाव मदद खालामनांगोन बयबो दा आरो खालामबावगोन मानो होनबा खालामनांगोन खालामबासो जौगागोन खिन्थु बेनि गेजेरावबो जाय हादानाव इसिबां खस्थ' खालामनानै गोलोमदै हुगारनानै इसिबां थास' थारुन गायनानै बानलु गायनानै थ' खाङै खाङै बयबो हरो इसिबांनो बेबायदि जेनेबा दा हादानाव थायै थानानै एसे उन्नति जाबाय दा बेसोरा गोदोनिफ्राय थायै न' बां लुखांबाय बा गय बारि बागान बानायबाय थ' बानायखांनायनि उनावसो सिफायबा सोर दुखु नाङा जानो आरो इसिबां बिसोरनि बा 40टा न'खर गाहाम बेल' नङा 40टा न'खर गाहाम बेल' नङा आरोबाव जुदि बेखौ हायोबाथ' आरो खालामबावगोन सरकारा गोदोनिफ्रायनो NDFB आबसु जुजि BTR सिम मोनफैबाय BTR मोनफैनाय लोगो लोगो राजनितिकआवबो रानलायबाय मानसिफ्रा UPPL नो माबा BPF नो बेबायदि रानलायनाङा बिथांमोना मानो आरो बावो जाय गादियाव जिरायनो मोनबाथाय एसे जौगाबाथाय आं मानि थाखाय गाव मानि थाखाय ओंखारदोंमोन बेफोरखौ बावफिनो मानो गिबिसिनथारावनो गासैखौबो आंनि बे चेनेलाव बरायनाय थाबाय गोदान चेनेलाव माने आङो चेनेल खुलिया सानदोंमोन माने फंनैसो बाथ्रानि थाखाय खुलिनांगौ जाहैदों धैर्यनि सिमा बाहेरा जाहैबाय मानो होनोब्ला जों बर'नि फिसा गावनि हारिखौ अनखायो आरो साफ्रोमखौबो अननांगोन मानो होनबा गासैबो जों खौसेथि थानांगोन मानो होनोब्ला जों अनलायनायानैसो जोङो गोजौआव गाखोलांगोन आरो जोंनि हारिया खौसेथि जाब्लासो जों उन्नति जागोन माने भिडिअनि बिखया बेनो थांगोन जे दाखालि बावै आं ससियेल मिडियायाव नुनो मोनदों जाय जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सारिदुवाराव एभेक्सननि नटिस मोनदोंनो गासै 40 न'खरनि बिनिहाय दुखुनांथाव बाथ्रा माने थानो हायाखिसै माने भिडिअ बानायनांगौ जाहैबाय मानो होनोब्ला बिदिखौ माने दासिमबो जोंनि बर' हारिया बेबायदि होखारजाबाय थानो हायाना मानो होनोब्ला मिन्थिखागौ जों बयबो गोदोनिफ्रायनो जेब्लानाखि जोंनि बर' हारिया माने सिगां गोदोनिफ्रायनो थानो मोजां मोना गुसेब जायगायाव मानो होनबा जायगा गुवार नांगौ खेथि खालामना जानो दाउ अमा फिसिनो जोंनि कालचारानो बिदिनो जाखाबाय दायो थाङै एसे जायगाया आसामा दा डेभेलप जाहांबाय जानाय लोगो लोगो मा खालामबाय एभेक्सन बिदिबा बोरैयानो बर' हारिफ्रा गोदोनिफ्रायनो हादान सिफायना जाग्राखा बे हादान सिफायना जानानैनो बे हादानाव थाग्राखायनो जोंफोरबो यानि मोजां फरायनो मोनाखै मानो होनबा स्कुला गोबां गोजान जायोमोन मोजां गियान मोनाखै आरो जोंनाव बारा गियानबो गैया दा एसेबां नलेजबो गैया आं बुंखायो आंनाव बारा बेफोरनि नलेज गैया होनबाबो माने बेफोरखौ नायनानै थानो हाया मानो होनोब्ला गावनि हारिखौ बिदि खालामनाङा आरो खालामजानाङा जोङो गासैबो लोगोसे थानांगोन आरो जोंनि बर' हारि गासैबो जोङो जौगाथों होननानै जोङो लिडारफोरखौ सापर्ट खालामो मदद खालामो हादानफोराव बन फाननानै दाउ फाननानै माइरं फाननानै गस्ला गिजि लंपेन्ट गिजि गामसा गिजि गाननानै साइकेल गोजाम लानानै बन नारनानै सासे सानै लिडारफोरखौ सापर्ट खालामो आरो खालामबाय थागोन खालामबाय थानांगौ मानो होनब्ला हारि जौगानायाव मदद खालामनांगोन बयबो दा आरो खालामबावगोन मानो होनबा खालामनांगोन खालामबासो जौगागोन खिन्थु बेनि गेजेरावबो जाय हादानाव इसिबां खस्थ' खालामनानै गोलोमदै हुगारनानै इसिबां थास' थारुन गायनानै बानलु गायनानै थ' खाङै बयबो हरो इसिबांनो बेबायदि जेनेबा दा हादानाव थायै थानानै एसे उन्नति जाबाय दा बेसोरा गोदोनिफ्राय थायै न' बां लुखांबाय बा गय बारि बागान बानायबाय थ' बानायखांनायनि उनावसो सिफायबा सोर दुखु नाङा जानो आरो इसिबां बिसोरनि बा 40टा न'खर गाहाम बेल' नङा 40टा न'खर गाहाम बेल' नङा आरोबाव जुदि बेखौ हायोबाथ' आरो खालामबावगोन सरकारा बिनि थाखायनो आं रिकुवेस्ट खालामो जोंनि बर' हारिया गावनि आथिङाव गाव गसंनो थाखाय जों लोगोसे जानांगोन जों गावखौनो फिसा साननानै लानाङा जों साफ्रोमबो मोन्थाय दङ मानो होनब्ला जोंनि ट्राइबेल एरियायाव जोङो थानो थाखाय जों मोन्थाय दङ मानो होनबा जोंनि ट्राइबेल हारियानो बेबायदियाव थाग्राखा जोंनि बर' हारिया साननो थाङोबा नाय सनितपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट
गासैबोथ' हादान गोजासो बिदिबा जोंनि बर' हारियाव बाव थागोन दे हायानो गैयाना जेबो हायानो थाया होमबा जों बबाव रायजो जागोन दे आरो मोनसे खोथा सरकारा जुदि रुल दङबा सिगांनो जाय रिजार्भफोर दङ दाबो दङ रिजार्भफोर मेरला दङ बे रिजार्भफोराव सोनाङाना मानसिफोरखौ सिगांनो हाबनायनि सिगांनो होबथानांगौ जेरै फरेस्ट डिपार्टमेन्टफोर दङ बा दा लिगेल कानुनफोरखौ लानानै जुदि होबथायोब्ला सिगांनो हाबामोन जेब्लानोखि गोदोनिफ्राय हाबै हाबनानै जेब्ला न' बां लुखाङो गय बारि बागान बानायो फुख्रि जावो बिनि उनावसो एभेक्सन खालामो बिदिबालाय बोरै उन्नति जानो दा जेनेबा हमनानै ला नोङो एसेबां जौगाखानाय न'खरखौ जुदि बोख्लायनानै होयोबा बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा अबाव थांगोन बिसोरा मा खालामगोन बिसोरलाय तो साफ्रोमबो जुदि नियादि पाट्टा हायाव थानांगौ होनोब्ला जोंनि बर' हारिफ्रा अबाव जायगा मोनगोन देलाय कमेन्ट खालामनानै खोन्थालाय रायजोफोर देलाय बिनिखायनो बुंदों साफ्रोमबो बर'नि लिडारफोरखौ सापर्ट खालाम आं दा खालामहोनाखै होमब्लाबो जों बयबो खौसेथि जा गासैबो जुदि जै मै जुदि बयबो लैहोर ओंखारोब्ला जों होबथानो हागोन मानो होनोब्ला गावजों गाव मदद खालामलाय माने जोंनि बर' हारिखौ बासायनो थाखाय जोङो गावबो गावनि आथिङाव गसंनांगोन बेनिखायनो साफ्रोमबो पाब्लिकआ गावजों गाव मदद खालामलाय जाहाथे जोङो होबथानांगौ आरो दाबि खालामनांगोन जे जोंनि मोन्थायखौ जों मोननांगोन आरो बेफोरबायदि खालामनो मोननाय नङा जाय हाग्रा बिफांनि फोराबोथ' दा जेसेबां रिजार्भ दङ बेफोरखौ बेंनानै लाखि उनाव हाबखांनायनि उनाव जेब्ला न' बां गय बारि लुखांबाय बिनि उनावसो एभेक्सन बेसेबां बोसोर खस्थ' खालामो गावनि थैखौ दै खालामनानै गोलोमदै बाहायनानै बेफोरथ' बिराद गाज्रि जाहाथे बेफोरबायदियाव थांनाङा आं रिकुवेस्ट खालामो गिदिर गोलावफोरखौबो जाहाथे जोंनि हारिखौ बासायनोब्ला जोंनि हारिनि गेजेराव मोजां खामानि मावनोब्ला जाहाथे बयखौबो अननांगोन आरोबाव मोनसे खोथा गोदोनिफ्रायनो एनडिएफबि आबसु जुजि बिटिआर सिम मोनफैबाय बिटिआर मोनफैनाय लोगो लोगो राजनितिकआवबो रानलायबाय मानसिफ्रा इउपिपिएलनो माबा बिपिएफनो बेबायदि रानलायनाङा जानोबा खौसेथि जा आरो गावनि हारिखौ बासाय आरो जोंनि हारिखौ बिदि गादब होनाङा मानो होनोब्ला बेबायदि गादबलायोब्ला मालाबाबो बर'आ गोजौआव गाखोनाय नङा बियो मानो होनोब्ला दानो खावसे सोरबा आबसुफोरा इउपिपिएल एनडिबिफोरा बिएलटिफोरा बा जोंनि पाब्लिकफोराबो खावनै जाबाय खावनै खावथाम दा इलेक्सनजों आरो रायजोफोरखौ बुंखायो आङो जोंनि रायजोफोर पाब्लिकफोर जोंनि खेथियकफोर आदा आबौमोन बाजैमोन आबै आबौमोन फंबाय बिनानावमोन गासैखौबो आं रिकुवेस्ट खालामो जोङो लोगोसे खौसेथियै जोङोबो साननानै नाय मानो होनोब्ला जोङो रावखौबो लिडारखौ लानानै खावनै जानाङा आरो राजनितिखौ लानानै खावनै जानाङा आरो मानो होनोब्ला राजनितिकेलफोरा नांलायगोन बिसोरो पार्टिजों पार्टि बियो बेखौ एना एनि बुंलायगोन खिन्थु जों पाब्लिकआ बियो बेखौ एना एनि बुंलायनानै नांलायनानै बा गाज्रि मोनलायनानै लाब गैया जों गासैबो खौसेयै थानांगोन आरो जोङो साफ्रोमबो बर' न'खरखौ जों सापर्ट खालामनांगोन आरो बासायलायनांगोन बेफोरबायदि जुदि सरकारा जोंनि बर' हारिखौ बेबायदि जुदि एभेक्सनफोर बानायो बिदिब्ला जोङो बयबो लोगोसेयैनो होबथानांगोन लोगोसे ओंखारनांगोन आरो गावनि हारिखौ जों बासायनांगोन आरो जोंनि बर' हारिनि लिडारफोराबो खौसेथि जानो नाजा सेस्था खालाम मानो होनब्ला जौगागोन आरो जुदि बेबायदि बेजों एना एनि जालायबाय थाबा मालाबाबो जौगानाय नङा आं रिकुवेस्ट खालामो प्लिज अननानै गिदिर गोलावफोर खौसेथि जानानै बिदा फंबायफोर बायदि न'खरसे बायदियै जोंनि हारिखौ दिखांनो थाखाय जुजिबाव आरोबाव गोजौ जौगाबावगोन बेबायदिब्लासो हागोन जुदि मोनसे बे सरकारनि थाखायनो जुदि सरकार दानो थाखायनो जुदि एना एनि जालायबाय थाबा माब्लाबाबो जौगानाय नङा बिनिखायनो आं बुङो बयबो लोगोसे जा गिदिर गोलावफोर बिथांमोना मानो आरो बावो जाय गाद्दियाव जिरायनो मोनबाथाय एसे जौगाबाथाय आं मानि थाखाय गाव मानि थाखाय ओंखारदोंमोन बेफोरखौ बावफिनो मानो हारिनि थाखाय गिदिर खोथा बुंबाय पाब्लिकफोरखौ जोंनि बर' हारिफोरखौ थै फुदुंबाय गरम खालामबाय सेंग्राफोरखौ बा बोराय बेन्थु बोराय बुरै गासैखौबो खुगायाव गिदिर राव बुंनानै रंजाहोयो मोनथारसिगोन मोनथारबाय आं दं जों दं जोंजों सापर्ट हो
जों होदों बयबो होदों खिन्थु गादियाव गाखोखांनायनि उनाव मानो बावफिनो बर' हारिफोरखौ नोंगौ जों बयबो मिथियो राजखान्थि थाब्लासो एसे आग बारायगोन होननानै बिनिखायनो दिखांदों आरो जों मोजां मोनदों गासिबो बयबो रायजोफ्रा तो बिनि उनाव दा आरो जुदि बेफोरबायदि जुदि एफा मोजां न'खर दानायफोरखौ जुदि सिफायनो नागिरोबा बोरै मोजां जानो देलाय एसे होबथानो सेस्था खालाम जोंनि बर' हारिफोर न'खरफ्रोमबो जाहाथे बेयाव गिदिर उन्दै रावबो गैया सबबो समान मोनथाय दङ बयहाबो बर'आ जौगाथों माब्लाबाबो बर'आ मालायनि सिङाव दाथाथों आं आसा खालामो जय बर' हारिनि आरो जोबनायाव आं फंसे बाथ्रा बुंनि अन्नानै जाय बिथांमोना नायदों अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां बेबायदिनो आरो सिगाङाव भिडिअ बानायबावनो थाखाय जाहाथे नोंथांमोना सापर्ट खालाम आंनि बे बर' हारिनि थाखाय राव फंनैसो बुंनायाव जाहाथे मदद मोनो बर' हारिया जौगानो हायो आरो माबाफोर जुदि आरो बे जोबनायाव आरो फंसे बाथ्रा बुंबावो जाहाथे साबस्क्राइब खालामनानै ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामलाय चेनेलखौ अन्नानै